सासे फरायसाया गोग्गो सोलोंथाइ लानायाव बिजोंआ जेबो फारागथि लाखिया। फैलासे फरायगिरि मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ तामुलपुर दखरा एबसुआ बरायदों। तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनाय गुनगोनां फरायसाफोरखौ बरायदों। दखरा एबसुनि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन गामिफोरनि सा 112 मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। बे हाबाफारियावनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर एबा बर' समाज जौगानायनि थाखाय सोलोंथाइ बिथिंजों लोगोसेयैनो फारफ्रोमबो बिथिङाव गोख्रों खामानि मावबोनाय जोंस्रां ब्रह्म एबा फैलासे बरगयारी गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। सासे गथ'आ गोग्गो सोलोंथाइ लानायाव बिजोंआ जेबो फारागथि लाखिया। जोंनि माखासे बिमा बिफाफोरा गावनि गथ'खौ बर' बिजोंजों सोलोंथाइ लायोब्ला जाम्बा जालाङो आरो मोजां सोलोंथाइ मोननो हाया होनना सानो, नाथाय बियो गोरोन्थि। सोलोंथाइ लानायाव बिजोंआ जेबो फारागथि गैया। गोग्गो सोलोंथाइ लानायाव गावनि गथ'फोरखौ बिमा बिफाया अरायबो जोथोन लानांगौ होनना फैलासे बरगयारिया बुंथियो। दिनैनि समा बादायलायनाय सम, गावनि जिउखौ दानानै लानायनि सम। बेनिखायनो बे बादायलायनाय समाव जोंनि लाइमोनफोरा फरायनायखौ नागारनानै बाइक सालायथिंनाय, मबाइल नायबाय थानाय बायदियाव ओरैनो हगारनो नाङा। जुदि बाइक आरो मबाइल बायदियावनो समखौ हगारबाय थायोब्ला उनाव पस्तायनांगोन होनना फैलासे बरगयारिया बुंथिबावो। तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दखरानि बेन्दोंआव बर' बिजों फरायनानै जायफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय बे फरायसाफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लानो मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोग्गानायबो मोनदों। मानोना बर' बिजों फरायनानै तामुलपुर ओनसोलनि तामुलपुर दखरानि बेन्दोंआवनो गोबां फरायसाफ्रा मोजां मोजां रिजाल्ट खालामनो हादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना बाथ्रा। दा बेखायनो आङो नैबे मोनसे खोथाखौबो बुंगोन, जायफ्रा दिनैबो मिडियामखौ लानानै रोंनाय रोङैनि बाथ्रा सावरायो, जायफ्रा दिनैबो सानो जे बर' बिजों फरायोब्ला गथ'आ मोजां मार्क मोननो हाया एबा गोरों जानो हाया, दा बिथांमोनखौ आङो बुंगोन दिनैनि दिनावहाय मिडियामा जेबो फारागथि लाबोआ गथ'नि रोंनाय रोङिखौ। बिनि एग्जाम्पोलखौ दिनै तामुलपुर दखरानि नैबे बेन्दोंआव फैनानै आङो नुनो मोनदों। दा बेखायनो साफ्रोमबो बिगोमा बिथांमोनखौ गावबागावनि गथ'खौ मोजां खालामनांगौनि थाखाय बिजोंखौ दोनथ'नानै गावबागावनि गथ'खौ माबोरै जोथोन लायोब्ला माबोरै फोरोङोब्ला क्वालिटि इडुकेसनखौ होनो हागोन बिनि फारसे नोजोर होनो थाखाय आं खावलायगोन। बेफोरनि बिथिङावथ' बयबो गोबां बाथ्रा बुंबाय थायो। दिनैनि माने समानो बेनो जाहैबाय, खिन्थु समजों जायफोरा गोरोबनानै एडजास्ट जानानै आवगायलांनो हाबाय थागोन बिसोरखौ रावखौबो हमथानो हाया। खिन्थु आं नैबे मोनसे खोथाखौनो बुंगोन, दिनैनि दिनाव खिन्थु जोंनि फरायसाफ्रा एबा जोंनि लाइमोनफ्रा बाइक मबाइल लानानै फरायनायखौ माने गावनि जिथु गुबै मावनांगौ हाबा बेखौ बावगारनानै बांसिनै जोङो बेरायथिंनायखौसो नुदों। आं बेखायनो खावलायगोन बिथां फरायसामोनखौ जे बाइकआबो थागोन मबाइलाबो थागोन, नाथाय जोंनि जिथु मावनांगौ हाबा जिथु फरायनांगौ खामानि बिनिफ्राय जाहाथे जों जानगाराव थाया। आरो बिनि थाखाय जों गार्जेनफोराबो सांग्रां जानो नांगोन जे गावनि फरायसानि सायाव गावनि गथ'नि सायाव जोंनि बिमा बिफाफ्रा मोनसे गियाना थानो नांगोन जे गावनि गथ'आ माबायदि मा जानो थांबाय दङ, बाइक होयोब्ला मोजां जागोन, मबाइल होयोब्ला गाज्रि जागोन, बे बिथिंखौ नोजोर होनानै बाइक मबाइलफोरखौ गथ'फोरनो होनो थाखाय आङो खावलायगोन। आरो नङाब्ला जोङो नुबाय थानाय बायदिनो दिनैनि समाव बाइक आरो मबाइलजों जोंनि गोबां गथ'फ्रा माने गाज्रि जाबोदों। दा बेखायनो आं बिमा बिफाखौबो खावलायगोन आरो फरायसा नोंथांमोनखौबो आङो बुंगोन जे दिनैनि नैबे समा जाहैबाय गावबागावनि जिउखौ दानानै लानायनि सम। आरो बे मोनसे मोजां समखौ जों जाहाथे बाइक मबाइलजों गावनि माने समखौ ओरैनो थांगारहोआ। दा इयुनाव जुदि जोङो नैबे माबाखौ मोजां समखौ नागारनानै जुदि बाइक मबाइलजोंनो गोदोनानै थायोब्ला जोङो फस्थायनांगोन जिउआवहाय।
दा बेखायनो साफ्रोमबो फरायसा आरो बिमा बिफा बिथांमोनखौ सांग्राङै जाहाथे जोंनि गथ'फोरखौ जोङो मोजां खालामनायाव जोथोन लानायाव नोजोर होयो आं बेखौनो खावलायगोन। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2024 मायथाइनि बर' बिजोंजों फरायनाय सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जि हाबाफारि फुंनिफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारि बिबार बावनायजों लोगोसे मेलखौ बेखेवनो हानाय हाबाफारि लादों। जों गाहाय आलासि महरै लाबोनो हादों फैलाजे बरगयारि सार बिथांखौ। जोङो दिनै तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 112 फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। जोङो बे फरायसाफोरखौ लानानै जोंहा मोनसे सिमां दंमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों मोनसे समनिफ्रायनो खामानि मावबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय इडुकेसन क्वालिटि इडुकेसन हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। बेजों लोगोसे बिथांमोनखौ नुनानै उननि फरायसाफोरा जाहाथे जौगानो हायो बा दावखोनो हायो, मोजां मोनसे थांखि लानानै फरायनो हायो, बेखौनो जों थांखि लानानै खामानि मावबाय थादों। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै नैबे ओनसोलनि बा तामुलपुर ओनसोलनि फरायसाफोरखौ जाहाथे सासे गिदिर मानसि जानो हायो बा खालामनो हायो, बेनो जोंनि थांखि। गामि गफानि थानाय फरायसाफोरा जाहाथे मोजां फरायनानै सासे गिदिर मानसि जानो हायो, बेखौनो थांखिनानै दिनै बरायनायनि गेजेरजों बिथांमोननो मोजां मोनसे मेसेज होनो नागिरदों। बिथांमोनखौ नुनानै जाहाथे उन्दै उन्दै फरायसाफोरा मोजां मोनसे जाफुंसार हानो हायो, बेखौनो तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बरायनाय हाबाफारि लानाय जादों। थांनाय बोसोरनि बायदियै तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव जेसेबां मेट्रिक आनजाद बा बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हादों, देग्लाय बिनिफ्राय बांसिन उथ्रिसारनो हानायखौ जों नुनो मोनदों। बेजों लोगोसे तामुलपुर जिल्लानि बयनिख्रुइनो तामुलपुर जिल्लाया साइन्सनि बाहागोआव तामुलपुर जिल्लाखौ मख'नो गोनां जादों। तामुलपुर जिल्लानिफ्राय माखासे फरायसाफोरा एग्जाम होनानै दिनै सेथि मासि आवग्रिजोबनो हादों। बेजों लोगोसे आसामनि गेजेरावनो तामुलपुर जिल्लायानो बयनिख्रुइ मुंदांखा जानो हादों साइन्सनि बिथिङाव। बेखौनो मख'नो गोनां जे तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबांखिनि फरायसाफोर दङ बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लानाय जादों।